मा रावनिबो न'आव थाहैनो गोसो गैया आंहा। बिसोरनि न'आव थाहैबा आरो खामानि मावनांगोन, बिराद खामानि मावखानांगोन। आंखौ ओरैनो जयै जयै जानो होनाय नङा। ओरैनोबाबो बिसोरो आंखौ बारा मोजां मोनखाया। खमसे खमथ' मास मोनसेसोबाबो थाखानांगोन आं बिसोरनि न'आव। आं मालायनि न'आव थानो बासोयोलै। बे आदायाबो आंखौ निमाहा होलाया आरो। आयै थांदो थां आइ, थाबैनो थां। आइ आं थांनो बासोदोंमोन। बोरै थागोन दे आइ, आंथ' खमसे खम मास मोनसेबाबो थाखानांगोन न' बिसोरनि न'आव। मास मोनसेनि उनावबा नोंसा आदाया नोंखौ लाबोनो होगोन ना होआ? खमसे खम 6 मासखौथ' थाखानांगोन खोमा नोङो। आदाया आंखौ मानो निमाहा होआ दे खेबसे खिनिखौनो आयै। नों आरो बुंबावदोंसो ना, थां गोख्रै थां, 1 घन्टा जासिगोन। मा ओरैनो सल' खननाय बायदि मोनबाय दङ नामा नोङो आंनि बुंनायखौ? थाबैनो थां। बा आं आमाइमोननि न'आव थांबाथाय खम खामानि मावनांगोन न' आयै? खम खामानि मावनो होगोन आंखौ। दा खामानिफोरखौ गिनानै जेबो लाब गैला नोंहा बिजुलि, मोनथिगौ ना? थां माखौ नायबाय दङ, थां गोख्रै थां। मालै नों दाबो थांनो रोङाखै? नोंखौ थांबायसो सानदोंमोन आङो। आदा अननानै आंखौ निमाहा हो खेबसे। नोंलाय माथो टिलुखौसो बुङोमोन आदा, खेबसे खिनिखौ निमाहा होथारनो हागौमोन होननानै। ओमफ्राय दा नों खेबसे खिनिखौनो आंखौ मानो निमाहा होनो हाया? नोंथ' आरो आंनि असे बिदाबावसो। निमाहा? नोंनो निमाहा नांगौ बिजुलि? नों बायदि मानसिखौ निमाहा होथाव जाखाया। बेनिखायनोथ' नोंखौ टिल्लुआ निमाहा होआखैमोन। आं दासो बुजि मोनबाय। नोंखौ आं फोथायनो हाला बिजुलि। नोंबा आरो उनाव मा खालामबावो? निमाहाखौलाय मा आं होनो हायो, नाथाय आं नों बायदि मानसिखौ फोथायनो हाला। ओंखारलां आंनि न'निफ्राय, दानो ओंखारलां। दासिमबो थावाखै? दानो न' सावजोबगोन आं, मोनथिबाय? बिदि नङा र' रामोनदा, बिदि खालामनाङा। न'खौ सावना होबा जों अबाव थागोन? नोंबो थां आयै, नोंबो थांफा बिजुलिजों थांनोबा। नोंबोथ' थगाय सुलियानो। रामोनदा, नोङो बिमाखौनो होखारबाय दिनै। आं होखानायखाय बिमा? हा? ओमफ्राय नोंदि बिजुलिजों लोगो जाफानानै आंनि संसारखौ सिफायनो नागिरनाया बेफोर मा आयै? हा? नों आंनि बिमा नङा नामा? आंथ' नोंनि फिसालासो। नोंथ' आंनि बिमा बावसो, बिमा। बे बुहुमाव ना बिमा बायदि रावबो अना। सानफ्रोमबो फिसाफोरनि मोजांखौल' सानबाय थायो। नाथाय नोङो फिसालानि जिउखौनो धंस' खालामग्रा, संसार सिफायग्रा माबायदि बिमा? बिदि नङा रामोनदा, आंबो नोंसोरनि मोजांखौसो सानो। मोजांनि थाखायसो आङो बिजुलिजों लोगो जादोंमोन, मोनथिबाय? मोजांनि थाखाय? मा मोजांनि थाखाय? नोंनो मोजां बिहामजो नागिरना लाबोगौमोन आरोहाय, नोंनि मोजांनि थाखाय, मोनथिबाय आबा? है दोन, नाङा आंनो रावखौबो नाङा लैथोस्रिनि अनगा। आरो ओइ बिजुलि, मा नायबाय थादों? ओंखारलां होनदोंना? आंबो नोंनि मोजांनि थाखायसो बेफोरबायदि खालामदोंमोन ना आदा, नाथाय नों आंखौ गोरोन्थि बुजिदों। बा बिजुलि, नों मालाबाबो सोलाया आरोना मानसिया। जेबो मोजांनि थाखाय बेफोरबायदि खालामाखै नोंसोरो, आं मोनथिगौ। नोंसोरो लैथोसिखौ नायनोनो हाया। इसेबो सुखुवा बिखौ, मानोना बियो टिल्लुनि एक्स। टिल्लुनि एक्स खायनो नोंसोर सानैया बिखौ नायनो हाया आरोना। बेनिखायनो आंनिफ्राय गोजान खालामनो नागिरदोंमोन नोंसोरो। हा? नों जुदि एसेबां मोजां मोनबा नोङो लैथोस्रिनि बयफ्रेन्डखौ मानो सेनानै गोसोथोनायमोन? हा? मोनथिनायनि उनावबो? लैथोस्रियाथ' टिल्लुखौ धोखा होआखैमोन, टिल्लुआसो लैथोस्रिखौ धोखा होदोंमोन। गाज्रिया टिल्लुआसो। मोनथिगौ आङो टिल्लुआबो गाज्रि, थेवब्लाबोथ' आङो सेनानै गोसोथोआखैमोन ना बेखौ। आंथ' फार्स्ट टाइमाव मोजांखौनो मोननो नागिराखैमोन बेखौ आदा। बेसो आंखौ जबरदस्ति मोजां मोनदों। आंनो लैथोसिखौ नांला, आं ब्रेकआप होबाय, आंनो नोंखौसो नांगौ होननानै बियो आंखौ जबरदस्ति मोजां मोनदोंमोनथ'। आं बेखौ मोजां मोनग्रायाखैमोनथ'। बाथ्रा बुंनो फैदों नोङो बिजुलि? बिसोरनि गेजेराव ब्रेकआपानो जालायलायाखैमोन। नोंथ' मोनथिखादोंमोनानो लैथोसिया नागाराखै होननानै। होमबा फन हरलायनानै दमहोयोमोन माथो नोङो लैथोसिखौ? टिल्लुआ आंनिसो, गोसोथोनाङा आंनिसो होननानै। होमबा बांद्राय मोजां जाना दिन्थिफ्लानाङा आंनि सिगाङाव, मोनथिबाय? थां, ओंखारलां। मा नायबाय थागौ, ओंखारलां। मा जाबावनो, बे बिजुलिजों गोरोन्थि। मानो आंखौ नों खिन्थानाङा आयै, आं होननानै माबा होननानै बुंबाय थानांगौ? बिदाया आरो खोनाफैबाय, दा हनै होखारजाबायसोना मोनथिजानानै। रामोनदाखौ एसेबांबो रागा दङ होनना मोनथियामोन आङो। नै दिनै आंखौबो होखारलाय लांबाय। नोंलाय मा आरो, नोंथ' बिनानाव बावसो। बिमाखौ फंसे जेबो बुंफेरामोन, नाथाय दिनै होखारहरनो हालायदों। आइयाबो हागौदि बन माखाखौ हारसिंनो सिरजोबना होबाय। माथो खालामबावनो आरो, आगोलनिफ्रायनो बिदिनो खस्थ' खालामबोबायना।
हौवायाथ' जेबो थालानो गैयामोन। हिनजाव लाइन मारिनायफोरावल' थालमोन खोमा, बेफोरावल' थान्दामोन खोमा बियो। बेनिखायनो आंनि बै रांखावरि बिमाया बिजोंबो गोसोथोनो मोन्दों बियो। माबायदि मानसि थायो बे बुहुमाव। बेफोरबायदि बिमायाना थैबाबो लस गैया। खापसेल बोराया गाव गावनि बिमाखौ बिराद बाख्नायोमोन ना। बेफोर खोथाफोरखौ मिथिबा माबायदि मोनगोन बियो। सहायनोनो हानाय नङा बियो। थाथो दे, मिन्थिहोआ आं रावखौबो। बिराद मोजां सानना लायोना, थाथो, मोजाङैनो सानबाय थाथो। मोजांखौनो सानबाय थाथों। उनाव मालाय मोजां बिहामजो नायना लाबोगोन दे। टाइमाबा आंबो सेलब्रानि बागैल' सानफ्लांबाय थायो, आरो बै रांखावरिनि बागै। मा ओंख्रि संगोन जेबोबो गैया। आलुआबो दरथामल' दङ। आलुखौनो रोसि खालामना दोनसै आं। ना गोरान मानैसो दङ आइया फोरना दोननाय। बेखौनो आलुआवनो होद्लानोसै खोमाहाय आङो, एसे गोथाव जानाय बायसि, मोदोमनाय बायसि। सोरहाय, सोरनि नाम्बार? हेलौ, सोरो? हेलौ, मा जेबो बुङा? सोरो? खोनायाखै नामा इयो? जायदुम, आङो। नों मानो फन हरदों आंनो? नोंखौ आं बुंखादोंमोन ना फन हरनाङा होननानै। मा खर' जानो फन हरबाय थायो नोङो? जायदुम, आं खिन्थु रागा जोंदों दे। आं फाग्ला रखम जादों, मिथिगौ ना? नों आंखौ मानो नागारखो बेखौल' बुं। आं बुंदोंआनो माथो सेलब्राय, नोंजों आंजों मालाबाबो जुलि जानो हाया। नों आंनि फंबाय, आं नोंनि बिब'। मा खेबसे बुंबा मानिया? आलासिबाबो जेबो नङा, लाबोगोन आं नोंखौ। नों मानो आंखौ बेफोरबायदि खालामदों? बाथ्रा बुंबा मानो बुजिया नोङो सेलब्राय? नोंनि नाम्बारखौ बेखौबो ब्लक खालामना दोनगोन आं। गोदान नाम्बारजों फन हरना लाब गैया, मिथिबाय? दोन। नाङा र' जायदुम, नों मानो बेफोरबायदि खालामगासिनो आंखौ? आं फाग्ला जागोन। दाखालिनिफ्रायनो ओंखाम जायाखै आं मोजाङै, सानसेबो जायाखै, मिथिगौ ना? उन्दुबो लायाखै आं सानसेबो। सेलब्राय, नोंजों आंजों मालाबाबो जुलि जानो हाया। जोंफोर बिब' फंबायसो, बेसे बुंनांगौ। दे दोन, आं बे नाम्बारखौबो ब्लक खालामना दोनसै। सेलब्राय, लाब गैया। नों हाजारखि फाग्ला जा आंनि थाखाय, लाब गैया। नों मानो बुजिया बुंबाथाय? जोंफोर बिब' फंबाय जायो। आं दा खिन्थानोबो हाला नोंनि बिमायानो आंनि बिमा होननानै। एबारनिफ्राय नाम्बार गोदानजों फन फैबाथाय आं रिसिभ खालामला। आइखौबो रिसिभ खालामनो होला आं। गोदान नाम्बारजों हरबाय थागोन बियो। मानसिया एसे बोरैबा जादों बियो, आं मिथिगौ। आरो सैथोखौ मिथिबा बांसिनसो फाग्ला जाबावगोन नोङो सेलब्राय। आंसो मिथिगौ आं बोरै सहायनानै दङ। आं दा मादैमोननि न'आव थांनो ना आमाइमोननि न'आव थांनो? न'खरनियावबो थांनो बादों आं। मोजां मोनखाया आं बिसिनि न'आव थांनानै। बाल फन हरनि र'। बाल आदायाबो आंखौ होखार हरमारबाय। आं बिराद असान्थि मोनबाय। मानो खोनानांगौ दे आदाया? दा थाङै बे लैथोसो थिलुनि एक्सासो जैजासिगोन। बाल मादै मोननावनो थांनि र', दंना गैयाबा। बिसोरबो न'आवनो थानो नागिरा। हेलौ मादै। औ बुं बिजुलि। मादै, आं नोंसोरनियाव थांनो नागिरदों र'। न'आव दङ ना? नै जों गुवाहाटीयावसो फैदों। गुवाहाटीयावलाय मानो? देंखोमोननि न'आव फैदों आरो, बिजामादैनि न'आव आलासि जानो। ओमफ्राय माला फैगोन मादै? जों सप्तासेसो थागोन बिजुलि। सप्तासे? आं नोंसोरनाव थांनो नागिरदोंमोन। दे थांबानो जाबाय आरो, बिहाव बिखुनजोआ दङ दे आंनिया। नों गैयाबा मोजां मोनालै मादै आङो। नोंबो मैयानो फन खालामनांगौ। मैया जों माबासोआव ओंखारबोबाय, 2थासोआव। नों फुङाव हरनांगौमोन। दे ओमफ्राय दालाय मा, थांगोन ना थाङा? नायनोसै मा जायो। दे नों गैयाबालाय आरो। दे होमबालाय मालाबा फैनो हागोन दे। दे आमाइमोननियावनो थांसै आरो, माथो खालामबावनो। आनैखौ फन खालामनो र'। बाल बेबो बारा मोजां नङालै मानसिया। हेलौ आनै। औ बुं। आनै, आङो नोंसानाव थांनो नागिरदों र'। जोंहानियाव? औ आनै, नै दानो थांनो नागिरदोंमोन आङो। दङ ना? नोंसोर न'आव दंजोबो ना? दंजोबो दे। सोर फैनो नागिरदों? हारसिं नामा ना लोगोफोरबो? हारसिंनो थांगोन दे आनै। दे होमबा आनै, आं थांगासिनो। दे नुदोंना बा बोरैबा रायज्लायथारो। आङो ना खैफोदाव गोलैनायखायसो थांनो नागिरदों, नङाबा नोंसिनि न'आव सिथ्लाबो गानो थाङामोन आङो। माने थांजानो बासोयो। नुदोंना बोरै रायज्लायथारो। एसेथ' मोजाङै रायज्लाय। दा थाङाबाबो जाया। मादैमोनबो गैयानो। मादैनि बिहाव बिखुनजोआथ' आरो बांसिनसो गाज्रिबाव।
माथोखौनो होआ बोरैबा रायनाय रखमसो खालामबाय थायो आंखौ थांबाबो सासेबो मोजां मानसियानो गैयालै दानेमोनाबो आंखौ थांबाथाय खम सिया खालामबाय थागोन ना आरो खामानि माखाखौ मावनो होगोन आरो खामानिफोरखौ मावबाय थानांगोन होनबासो मोजां मोनो होमबाना मोजाङै रायज्लायगोनबो मिनि माथोबो होगोन ओमफ्राय खामानि मावाबानोथाय माथोबो होला सिरि थाबाय थागोन रागा जोंनाय बायदि आरो हाथाय खालामनो फैसा होनांगोन जाग्रा बुस्थु लाबोनांगोन होनबासो मोजां मोनो गैजा रोङिफोरा सानला धिक्कारिफोरा बे माथो खालामबावनो आरो बिजुलि उफाय गैया बिसोरनि न'आव थाहैयाबा सोरनि न'आव थाहैनो हारसिं भारा थाहैनो हागौमोन दा फैसायानो गैयाबा खोनासं आयै आङो लैथोसिखौ लायनो थांनो नागिरदों खिन्थु नोङो जेबो बुंनो मोना दे लैथोसिखौ फैबाबो बुंबा खिन्थु दिगदार दङ मायबा मोनसे इसे बुंबाबो दिगदार दं गोसोआव लाखिखा आं नै लायनो थांसैयानो दे जेबो बुङा दे नोंसोरनो मोजाङै संसार जालांदो मा आयै नों आंखौ रागा जोंदों नामा बोरैबा बुंथारदों माथो बिदि नङा नोङो आंनि बिमा बेनिखायनो नोंखौ आं निमाहा होदों मोजाङै था मोजाङै सोलिलांदो बिहामजोजों मिन्थिबाय जालांबाय आं गासैखौबो बावजोबगोन मोजाङै सोलिलांबानो जाबाय नाथाय मोनसे खोथा आं बिजुलिखौ मालाबाबो निमाहा होनो हाया आरो नों बिनि खोथायाव गोजाव नांला मिन्थिबाय माबालै रामोनदा माथो थिलुजों रायज्लायमारोमोननो सिगाङो जेनेबा नोंजों हाबा जाखांनायनि उनावबो रायज्लायनाय नुदोंनो बेयो बिजुलिया बिनिखायसो बिजुलिया ओरैनो बानायना बुंदों दै आयै मा नों दाबो फोथायनो हाया लैथोस्रिया बिदि नङालै आयै नों लैथोस्रिखौ गाज्रि साननाङा मिन्थिबाय बियो जोबोद मोजां आंनाथ' बेसेबा गिदिर गोरोन्थि जाबाय आं एसेबां मोजां मानसिखौनो मा सानदोंमोन बिजुलिनि थाखाय नोंबो सोलायदो आयै बे बिजुलिनि खोथाखौ लानानै बेफोरबायदि फां फुं नों खामानि मावबाय थानांला मिन्थिबाय नै लायनो थांसै आङो जेबो बुंना होनना बुंखादों दे आङो जेबो बुंखानाङा मायबा मोनसे बुंबानो दिगदार दङ मोजाङै माथो हो मोजाङै रायज्लाय अनज्लायलायनानै था होमबाने आं जेबो मोना जुदि बेखौ एसे मायबा गेद्दा गेद्दि बुङोना नायबाय था आयै दिगदार जागोन खोथाया मा खालामनो आङो दा ओरैनोथ' मोजाङानोमोन र' बे लैथोस्रिया नाथाय थिलुजोंसो गोसथोलाय मारोमोन ना मायोबा बे मोनसे खोथाखौ गोसोखांबानो आङो रागा जोंनो ओंखारो मानसिखौ माथो खालामबावनो आरो आंना फिसालायानो लैथोस्रिनि थाखायनो फाग्ला जाथारबायबा दे मोजाङै गोरोबना थालायलायनोसै माथो खालामबावनो आरो बुरिबायबो आङो खैदिनथ' थांना थाबावगोन दे आङो बे साननैसोखौलाय मोजांबाबो गाज्रिबाबो बिसोरजोंनो मिलायना थानोसै दे आरो थेवब्लाबो बिजुलिखौसो दुखु मोनदोंलै आङो बेहासो मा जागोन दा बिदियाथ' बा जेरैबायदि खोथा बुंदों निमाहाखौनो होलानो मालाबाबो लैथोसिमोननि गामियाव सफैबाय र' ओमफ्राय दा न'खौसो सिनाय हायासैना आङो बै आयंनियावनो सोंनि र' आङो आयं ए सोरमोनबा सिनाय हायासैलै आं बाबुखौ आयं आं फोजोंसार लोंहानि आलासि बिसानि न'खौ आं सिनायाखैलै आं माने फैफेराखै बिसानि न'आव ए आयं फोजोंसार लानिसो आलासि औ आयं न'खौ आं माने सिनायाना बैखौ नुदोंना नारेंखलनि फांसे दङ फाखा नङा बेनो दे दे आयं हारसिं फैदोंबा आयं औ आयं हारसिंनो फैदों र' माजोंथ' फैदों थाबायनानै फैदों नामा ओहो गारिजों फैदों आयं दे होमबा ना आयं दे थां आयं थां दिनैसो नुफैबायलै आङो मा जायोबा बिसानि सोंफ्लांनायबो जायासै अबेनिफ्राय फैदोंबा सोंनोबो बावदों बेखौबो ना लैथोस्रि आयंनि जाबायसोआसोलै है बिलाय मानो बिदि फैनो नङा जानोबो हानाय बिबो माथो फैफेराखैनो खोनानाय बायदिब्लाथ' बियो फैफेराखैनो सानसेबो है अबावलाय आरो बिदि फैनो नङाबो जानो हानो दे ओरैनो गोजाननि आलासिफोर जानोबो हानाय आंबो सोंनांगौ सोंबानो मालाय खिन्थागौमोन ना गथ'आ मोजाङानो एसेबां मोजाङै माथो होदों आयं होननानै नोंबो थांफानो हागौमोन ना मादैया नोंखौ ब्रा लिंहरथारदोंमोन आयै आं उनाव थांगोन दे दा दिनै थांनोनो गोसो गैखाया आङो उनाव थांगोन दे आङो दिनै नोंसोर थांनाय मानोथ' बायो दे एसेबां गोबावनि उनाव थांनो नागिरदों बेखौबो बायो आरो बेसेबा गोबाव जाबाय बिसोरखौ लोगो मोनैया
थांनांगौ माखौ बानाय मोनो उनाव थांगोन दे मानोबा बाखांनाय मोनदों आङो दा आरो दिनै गरमथारबोना गरमखायबो बानाय मोनदों आङो उनाव बै गुसु बोथोराव थांगोन दे गोजां बोथोराव दे थाङाबालाय आरो माथो खालामबावनो जोंना खिन्थु एसे गोबाव जागोन दे फैनायाव दे जेबो नङा आयै आंथ' हारसिंबाबो थानो हायो दे हरखौलाय थाया देनाय फैफिनगोन दे सानसे थाबाबो जेबो नङा दे आयै आं थानो हायो थायाहाय हर थाया फैफिनगोन नाथाय एसे गोबाव जागोन आरो दे आदाया ओंखारखायाखै नामा हा बेनोथ' मा दाबो ओंखारखायाखै ना मायो बिलाय आबा फोजोंसान मा दाबो ओंखारखायाखै ना मायो हा माखौथ' एसेबां देलायसोखोहाय दहायनिफ्रायनो ओंखारगासिनो जाबाय बा आदा माखौ एसेबां देलायसोना एसेबां गोबाव थै देलायाखैमोन आङो बे गस्लाखौ गाननो नागिराखैमोनलै आं गानलांनो नागिरनाय गस्लाखौ नागिरनानै मोनासै आं आयै हा मानो नागिरना मोनाखै आंनियावनो दोन्दोंमोन माथो आंलाय मैया सुना होनाय गस्लाया बे नङा होमबा औलै आयै बे गस्लाखौ गानबाय थायो आङो दिनै गाननो गोसो गैयामोन थेवब्लाबो नागिरनानै मोनासै थांसैथ' दे बे गस्लायानो समायो दे नोंखौ आदा मादैमोन गामि खाथियाव खिन्थु बिराद साफा साफा सिख्ला दङ दे बिसोर गामियावबो दङ सासेसो फसायबोबानो जाबाय फसायगोन दे बियो फसायनानै थाङा बै खेबसे एसेबां समायना सिख्ला नायबाय बिनि थाखाय गैया फसायनानै थाङासै मालाय नामाबो पुर्निमामोन मावनायावबो दांनायावबो मोजांमोन साफाबो समायनाबो ओमफ्राय आयै नों बेखौनो बुंबाय थायो आं फसायाखैना बे सिख्लाखौ बे सिख्लानि बागै बुंबानो माबा रागा जोङो मानोबा आंनि थाखाय सिख्ला नायनाङा दे नोङो आंहा हारसिं नायना लागोन आंनि फसायनाय बायदि देहाय दे जेखिजाया बिहामजोफोरखौ लाबोदो आरो बैसो जाया नङा बैसोबो जाबाय नोंहाबो बिहामजो नांसिगौहाय बेसेथ' बिमा बुरैनि संनाय जाबाय थानोसै है थौ माबा आलासि जानो थांनो नागिरनाया मा खैनानि बंनिसो रायज्लायबाय थाखो दे उनाव रायज्लायनो हागोन दे थांदो थौ दिनै आइबो गैया आदाबो गैया बांसिनसो बोरैबा मोनगोन रामोन्दाया जुदि थानाय मोनबा आंजों मोजाङै बेसेदि खुसि मोनगौमोन आङो नाथाय माथो खालामबावनो आंखौ बुजियासैयानो बा रामोन्दाया रामोन्दा आं नोंखौ जोबोद गोसोखाङो नों आंखौ मानो एसेबो गोसोखाङा माबायदि मानसिमोन नोङो माबायदि जालांखो बिजुलि एरना होनाय खोथाफोरखौ लानानैनो नोङो थांना थानो नों गोसो गैला थैबाबो जायो आं थैबासो मोजां मोनसिगोन खोमा रामोन्दाया लैथोस्रि बेलाय माथो रामोन्दानिसो माथो रामोन्दा लैथोस्रि रामोन्दा थारैनो नों मार औ लैथोस्रि आंनो मार